प्राइमारी इउपिपिएलनि सिङाव बे मानस्रि बाजाराव कमिउनिटी फेसिलिटी सेन्टार बेखौ दिनै गायसननायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै बे ओनसोलनि आइजोफोरजों जि दाग्रा आइजोफोरजों सावरायलायनाय जथुम बे जथुमनाय मेलखौ दैदेननाय प्राइमारी कमिटिनि आफादगिरि बेहायनो बाहागो लानानै बिबुंथि लाखिलांनाय बे समष्टिनिफ्रायनो देरहानाय एमसिएलए आरो बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी बिथां इउपिपिएलनि आंनि गासै मावथि लोगोफोर बे ओनसोलनि सिबिजाथाव आइजो नोंथांमोन बयनिसिमबो सान्दुं गोसाखौ नेवसिनानै लेंहरनायखौ मान होनानै हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोना बाहागो लाफैबाय बेनि थाखाय गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। दाखालि आगस्ट दाननि 6 तारिख खालि बिजिनियाव इउपिपिएलनि गिदिर मोनसे सुबुं गौमा जानानै थांबाय। बे सुबुं गौमायाव हाजार हाजार मानसिफ्रा बाहागो लादों। नोंथांमोनाबो बे हाकुवा सेरफां प्राइमारिनिफ्राय बाहागो लाहैदों। जानो हागौ बेवहाय जनाय गासै आइजो नोंथांमोना बे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाहैदों नङा होमबा? आरो बे हाबाफारिया जोबोद जाफुंसार जादों आरो बेनिखायनो बे हाबाफारिखौ नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाहैनानै जाफुंसार होनायनि थाखायबो नोंथांमोन बयनिसिमबो साबायखरखौ आं हरबावबाय। दा जोङो बिटिआर सुक्ति जानायनि आगोल बडलेण्ड बिनानै आन्दलन खालामदोंमोन। माब्लाबा क'क्राझाराव रेल होबथानो थांदों, बासुगावआव रेल होबथानो थांदों, कारिगावआव राजा लामा होबथानो थांदों, बिजिनियाव राजा लामा होबथानो थांदों। बै आन्दलनाव बाहागो लाहैदों। दाउला खेबसे गिसिबबानो मानस्रिनिफ्राय टाटा मबाइलाव गाखोनानै बे आन्दलनाव बाहागो लाबोदों आरो जोंनि बे आन्दलननि फिथाइ बायदियैनो बिटिआर सुक्ति जादों। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै इउपिपिएलनि सरकार जादों। बै आन्दलनाव नोंथांमोना जेरैबायदि लैहोर लैहोर बाहागो लादोंमोन दासिमबो दिनैसिमबो इउपिपिएल सरकार दानायावबो बेबायदिनो गोसो गोरबोजों ग्रोम ग्रोम दाबो इउपिपिएलआवनो दं होननानै आं फोथायो। आरो गमामा बेनो मारब्ला इउपिपिएलनि थाखाय नोंथांमोना खेबसे आखाइ खबनांगौ। बेबायदिनो ज' दङ, जयैनो दं नङा होमबा? उनथिंनियाबो दं, खोनाहैयाखैदां बारा आखाइ खबाखै ना एसे उल्टा एसे गुबुनथिं गोसो होफ्लांनानै आखाइ खबनो बावदों जानो हागौ। खेबसे आरोबाव खबबावनांगौ इउपिपिएलनि थाखाय जोबोद गोबारैनो, होनबासो सिगांनि आन्दलन बायदि जाफिनगोन ग्रोम ग्रोमनो। दा जेसेबां दं बेहाय बांसिनानो दाखालि 6 तारिखआवबो थांखादों नङा होमबा? लाजिया फांजिया खेबसे आखाइ थिखां जायजों थांदों। देलाय आखाइ थिखांलाय जाय जाय दाखालि थांदों 6 तारिखआव बेसे बुरजा थांजोबदों? दे जोबोद जोबोद साबायखर। दा जों आन्दलन खालामनायनि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआव सान्थि जाबाय, बिटिसिआव सान्थि जाबाय। दे जाथ'लायबाय, खोनासंदो। बिटिसिआव सान्थि जाबाय। सान्थि जादोंना जायाखै? जायाखै? माबोरैहाय? सबसे बांसिन खस्थ'खौ नोंथांमोना बे मानसि हादानथिंनो मोनोमोन। दहायनो होनखादों हादान होनबा गाज्रि खोनायो, होनफ्लांबाय थायो। दा नोंथांमोना बिथिंबो खस्थ' मोनबाय थादोंमोन। मानो? आर्मि पुलिसफोर हाबबाय थायोना थाया?
आर्मी पुलिसफोर हाबबाय थायोमोन दा पुलिस मिलिटारिनि डिस्टार्ब गैला बमा बेरला राजा लामा होबथाला आसाम बन्द गैला दा जोंनि बे ओनसोलाव शान्ति जाबाय गोजोन जाबाय दा गोजोन जाखांनायनि उनाव रायलायथ'नो नांला र' शान्ति जानायनि उनाव गोजोन फैनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदों आरोबाव जोंनियाव गोदान फिन मोनसे आन्दलन खालामफिनसै फिन मोनसे आन्दलन लाबोफिननोसै बे आन्दलना नाथाय रेल लामा होबथानाय राजा लामा होबथानाय आन्दलन नङा बे आन्दलना जाबाय जौगानायनि आन्दलन डेभेलप जानायनि आन्दलन जायखौ असमियाव होनदों बिकासर आन्दलन बे आन्दलनखौ लाबोफिनसै होननानै दिनै गुबुन गुबुन हाबाफारि लादों बिथाङा बुंदों दाबायदियाव आङो 10 जन सेंग्राफोरनो 10 लाख थाखा स्किम होयोब्ला 5 लाखनि खामानि मावनानै 5 लाखखौ लाब लागोन 5 लाखखौ लाब लायोब्ला 10 जनजों रानोब्ला सासेयाव बेसेबां गोलैगोन 50,000 गोग्लैगोन 50,000खौ रानखांनायनि उनाव बोसोरसे बेजोंनो न'खरा सोलिनायनि उनाव प्रमद बर'आ स्किम हरफिनाब्ला मागिनानै जागोनसै मागिनानैथ' जानो हाया दा होमबा मा खालायनो बेखायनो बुंदों बै स्किमा दसेनि थाखाय न'खरा सोलिनो हाया गोलाव समनि थाखायसो न'खरा मोजाङै सोलिनांगोन बेनिखायनो जों बैबायदि स्किम हरालाबानो पार्मानेन्ट सास्टेनेबल इक'नमि होनदों इंलिसाव पार्मानेन्ट जौगानायनिसो खामानि मावगोन आइजोफोरनि थाखाय गुबुन सेंग्राफोरनि थाखाय गुबुन आबादारिफोरनि थाखाय गुबुन बेबायदिनो गुबुन गुबुन बिथांखि लानानै खामानि मावनाय जाथों होननानै थांखिखौ लानाय जादों दा जोंहा बर' आइजोफ्रा दायो लुयो गोदोनिफ्रायनो दाबाबो लुबाबो जों बेखौ फाननानै न'खर सालायनायनि थाखाय दाबोआखै न'खराव 7 हिनजावफोर दंबा बोसोराव गांथाम गानोब्ला 10 खान सोंदों 10 खान दानानै फोजोबदों फानलायनानै फैसा आरजिनायनि थाखाय फैसा मोननायनि थाखाय जों दायाखै नंगौना नङा दा बेनिखायनो बेखौ मा खालामनो नागिरदों न'आव बाहायनायजों लोगोसे बेखौ फाननानै न'खरनि रांखान्थियाबो जाहाथे जौगानो हायो बेबायदि थांखियावसो दानांसिगोन होननानै बुंनाय जादों दा सिगाङाव जेरैबायदि दायोमोन गाननायाथ' खमायाखैना गाननायाथ' बन्द जायाखैना बन्द जादों नामा जायाखै खिन्थु दा न'आव दानाया खम जाबाय बहा मोननानैथो गानखो बै बेंगलनिफ्राय लाबोनायखौसो जों बायदोंना बायाखै हाथायाव दा होनबा बेंगलनिफ्राय लाबोनायखौ फानहोस्लायस्लाय नोंनो दानानै फानोब्ला फैसा मोनगोन ना मोना दा दाखालि बैसागोआव हिमन्त बिश्व शर्माया बेखायनो खालामबाय चिफ मिनिस्टारा बैसागोआव बिहु गामसाखौ आखाइजों दानायखौसो होनो मोनगोन आर'नाइखौ आखाइजों दानायखौसो होनो मोनगोन बेंगलनिफ्राय लाबोनायखौ होनो मोना होननानै बन्द खालामदों दाना 50 थाखानियानो 150 जाहैबाय दामा 100नियानो 200 जाहैबाय आर'नाइया होनबा जोंहा बायथारनांगौ नंगौना नङा जों बैसागुआवलाय दा जों बहा मोनो आर'नाइखौ बहा मोनो जों बिहु गामसाखौ बहा मोनो जों राजबंसिफोरनि माफ्लाखौ मानसश्री हादानफ्रामबावबाय मानसश्री बाजाराव मोनसे जि दाग्रा दङ मोनसे जि दाग्रा सेन्टार दं बे सेन्टाराव थांनिथ' जोंनो 200 खान आर'नाइ नांगौ जोंनो 200 खान बिहु गामसा नांगौ जोंनो 200 खान राजबंसिफोरनि जि नांगौ नोंथांमोननिखौ जों बायनानै लांबाय लाब जाखाना जादों होमबा दाना दाया मोनबा जों माखौ लांगौमोन थ' बिनिखायनो बेवहाय जि दाग्रा सेन्टार खालामनो जोंनि हेन्दलुम डिपार्टमेन्टनि इएम धनन्जय बसुमतारी दिनै गायसननाय जाबाय दा दाफैगोन दा होनबावदोंसो ओरै जोङो 200 गाहाम आर'नाइ दाबाय 200 गाहाम गामसा दाबाय 200 गाहाम दख'ना दाबाय 100 गाहाम इन्दि जि दाबाय फाननो हायाबा जोंहा लस जासिगोन बिदि नङा खुन्दुंखौबो होफैगोन मेसिन दाग्राखौबो होफैगोन पावारलुम हेन्दलुम गासैखौबो होफैगोन दाखांनानै
बे जिखौबो गभर्नमेन्टआनो लांगोन रेजिस्टार खालामनांगौ रेजिस्टार जाबायबा अनलाइन रेजिस्टार बायदि रेजिस्टार जाबायबा नोंथांमोनखौ मिथिखायो मानसनि बे जि दाग्राया ओरै ओरै दायो मबाइलाव नायबा नुखायो नोंथांमोननिखौ लानानै थांबाय थांनो हानायनि बाथ्रायानो गैया हाखायो दा नोंथांमोना बे क्लास्टाराव मेम्बारशिप जानाय लोगो लोगो मा खालामग्रोनांगोन ट्रेनिं होनाखैमोन ट्रेनिं दानो रोंगौब्लाबो ट्रेनिं लानांगोन आगरफ्रा केहे पुहु जानो मोननाय नङा ट्रेनिं लानांगोन गिबियावनो 20 जनखौ ट्रेनिं होगोन 20 जना ट्रेनिं लानानै फैगोन 20 जना आरो माखासेफोरखौ ट्रेनिं होगोन बेनि उनाव दाबाय थायो बे थांखियानो जाबाय दिनैनि बेखौ गायसननायनि थांखि बुझबाय दा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जोंहा मटर स्कुलनिफ्राय नुहुरो लामा दंफां सायायाव एलपि स्कुलनि उसुंगुदायाव लाइब्रेरि सायायाव लामा सेरनि दंफां सायायाव 10 जन 12 जन 15 जननि सेल्फ हेल्प ग्रुप मिटिं सेलेक्टेड मिटिं जालायबाय होननानै जोंहा दा नोंसोर मा खालायो बेवहाय 10 थाखा नोंसोर खाबु मिटिं जायो नंगौना नङा बेखौ माने बेगाव दोनहैयो सप्तायाव खेबसे जायो सप्तायाव खेबसे 10 थाखा खांनाय बेगाव दोनहैलायबाय जमा जाबाय एसे मागो फैबाय अमा मासे बायबाय क्रेम बुथारबाय पिकनिक जाबाय जोब्बाय फैसाया एसेल' थाबाय दा बिदि नङा होनदों नोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बेंकआव 1 लाख थाखा दंसै 1 लाखखौ बाहायनानै 2 लाख जानांगौ 2 लाखखौ बाहायनानै 3 लाख जानांगौ बोरै जागोन जि दानाङा फाननाङा अमा फिनाङा फाननाङा हांसो फिनाङा फाननाङा दाउ फिनानै फाननांगोन होनबासो 1 लाखआ 2 लाख जागोन ना जाया बेबायदि थांखिजों खामानि मावदो होननानै बुंदों मानो फिसाजो देरबोगौ फिसाला देरबोगौ कलेज फरायनांसिगौ नै फानबारियाव कलेज गायसनसिगोन कलेज गोदान फरायहैसिगोन फैसाया गैया खुनुरुखुम ओंखाम जानो थोयो फिसाफोरखौलाय माजों फोरोंनो बेमार जाबाय बेगोन इसोरा दा खामथों माजों फाहामनो दा होनबा फैसा नांगोन न'खर संसार सोलिनाय लोगो लोगो दा बोरै मोननो जिरायबाथ' मोननाय नङा दा बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ बयबो न'खरनि रांखान्थिया जौगाथों थांनानै थाथों बिटिआरआ भारतनि गेजेरावनो जौगासारसिन काउन्सिल जाथों बे थांखिखौ लादों बे जाबाय आइजोफोरनि सेंग्राफोरनियाव लेखा रोंगौबा मानो जाम्बा खालामनो मानो ड्राग्स फाग्ला खालामनो आईएएस अफिसार जानांगौ एसएस अफिसार जानांगौ इन्जिनियार जानांगौ डक्टर जानांगौ नोंसिनि बेहाय मानसियाव न'आ बैथिमोन ओमफ्राय दा बैयाव थाहैबाय दाख्लै जों फैदों बिमाबो गैला बिफाबो गैला गरिब फानबारिनिफ्राय मेट्रिक पास जादों टिअखौ जोंमानिफ्राय पास जादों बिजनि जोंमानिफ्राय डिएखौ बिजनि कलेजनिफ्राय दाख्लै खालामबाय दा इउपिपिएल सरकारनि अननायाव दिल्लीयाव इउपिएससि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन जायखौ पास जानानै फैब्ला अफिसार जानोसै बेखौ थाइसेबो फैसा नाङालासिनो बिटिआर सरकारनि अननायाव दिल्लीयाव कचिं लानो थांबाय जों होनदों सेंग्राफोर गोरिब गोनांजों बाथ्रा गैया जायहा गोरों बिसोर गिदिर मानसि जा बे जाबाय इउपिपिएल सरकार डक्टर जाहोनो नागिरदों इन्जिनियार जाहोनो नागिरदों अफिसार जाहोनो नागिरदों दा पिअ पास जाबाय साख्रि मोनाखिसै बिए पास जाबाय साख्रि मोनाखिसै मेट्रिक पास जाबाय साख्रि मोनाखिसै साबैसेयाथो साख्रि मोननो सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं मा खालायनो माइ गायनाया माइ गायनांगौ गोदो गोदायनि बायदि नङा ट्रेनिं लानानै पावार टिलार ट्रेक्टर लानानै आबाद माव माइ गायग्राया माइ गाय बेसर फोनाया बेसर फो दालि फोग्राया दालि फो लेबु गायग्राया लेबु गाय थालिर गायग्राया थालिर गाय हालदै गायग्राया हालदै गाय दिनै एफएससि फार्मार्स कम्पानि मानोमलाय फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दानानै एफएससि दानानै दिनै आबादनि गेजेराव आबाद फोथाराव जांख्रिखांनाय लाबोनो नागिरदों बिटिआर ओनसोलाव आबाद माव बेबो एखे नों लेबु गायदों लेबुआ लस दाजाथों माने कोल्ड स्टरेज खालामनांगोन फेक्टरि खालामनायनि बाथ्रा बुंबाय थादों लेबुनिफ्रायनो कलगेट बानायो साबोन बानायो माबा माबि बानायो बे कम्पानियाव फानफैनांगोन माइखौबो मिल गिदिर गिदिर मेलाव होफैगोन 400 गाहामनि फाननांनाय नङा 500 गाहामनि फाननांनाय नङा गभर्नमेन्ट रेट 700 800 बेबायदि माखासे सिस्टेमेटिक
खामानिफोरखौ मावलांबाय थानो नागिरदों जाहाथे बिटिआर ओनसोला डेभेलप जानो हायो बेबायदि थांखिफोरखौ मोनफा मोनफा दिनै लाबाय थादों दा बेखायनो नोंथांमोनखौबो आइजोफोरखौबो दिनै दानाय लुनायाव जि दानायाव गोसो होनो थाखाय खावलायनो जों फैदों आरो बे हेन्दलुम सेन्टारखौ दिनै बेवहाय गायसननाय जादों नङाबाथ' दस्रायावबो गायसननो हायोमोन ना बहाबाबो गायसनहैनो हायोमोन ना दा नोंथांमोनखौ जि दाखायो होननानै मिथिखानानै नोंथांमोनखौ इन्टारेस्ट दंखायो गोसो दंखायो होननानै मिथिखानानै दिनै बे मानासनि हाथायाव बेखौ गायसननाय जाबाय दा बाथ्राया फैबाय